हेलो गोनां रायजोफोरा एसे साइड जाना होयो गुरै खावलायबाय। हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबाय। दिनैहाय जोंनि नैबे ओनसोलाव जोंहा बिटिआरनि CM बिथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा फैगोन। जोंहा नैबे जोंनि गामिनि जा गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव अडिट'रियाम गंसे लुफुंनायनि थाखाय बिथाङा 50 लाख रां फोसावदों। दा बेखौनो दिनै बेखेवफैगोन। बेखायनो दसे थांनि नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। जायगायाव मोनफैबाय आङो दायो। जोंहा बेखेवगोना नैबेनो अन्थाइ खाम्फाया, ओमफ्राय बेवहायनो सारा बेखेवफैगोन। ओमफ्राय नैथिंहाय जागोन दान्दिसे 10 मिनिट 15 मिनिटसोनि सावराय जथुम। बेखिनियानो जोंहा जालांगोन। जोंहा सारमोना फैगासिनो। दा नैबेखौ बेखेवलांगोन आरो बेयो 50 लाखनि गासै। दा नोंथांमोना नायलांबाय था, सारमोना फैयोब्ला देखायलांबाय थागोन दायो। जोंहा सारमोन मोनफैबाय हनै मोनफैबाय नै। हेलो गोनां रायजोफोरा एसे साइड जाना होयो गुरै खावलायबाय। बे समाव दिनै खोब गोजोनथाव खौरां। जोंनि बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव सफैदों। बेजों लोगोसे जोंहा बिटिसिनि मानगोनां मानगोनां आलासि 50 लाखनि नर्मेल बाजेटनि गेजेरजों सिजौगुरि गुदि फरायसालिनि दिनै बेखेवनाय हाबाफारि, बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम साबायखर बावबाय। लोगोसे बाहागो लानो हानाय बिटिआरनि मानगोनां निलत स्वर्गियारि सारनिसिम साबायखर बावबाय। मानगोनां बोसोनगिरि खुंग्रा स्वर्गियारि एबसुनि, लोगोसे बिटिआरनि बारग' डेपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि सार बिथांमोन दंफैयो। लोगोसे तामुलपुर बिआरनि बारग' MLA मानगोनां सन्देह दैमारि सार आरो मानगोनां बसुमतारी सार, लोगोसे अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि मानगोनां सांग्रां ब्रह्म सार, लोगोसे बिथाङा इउथ UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि मानगोनां साराबो जोंनि गेजेराव दंफैयो। दा बे समाव नैबे सार्टिकेल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालिनि जि बेन्दोङाव थानाय गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बे समाव बे गोजोनथाव खौरांखौ होबाय जे बिटिआर खुंथायनि मददजों नैबे सिजौगुरियाव 50 लाखनि मोनसे गेप नर्मेल बाजेटनि गेजेरजों दिनै मोनसे न'आव बेखेवनाय हाबाफारि, बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां सारखौ बे समाव आङो सिनायथि लानो खावलायनाय मानगोनां बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार मानगोनां सारखौ बे समाव आर'नाइजों मान बावथाय खावलायबाय। साबायखर थाबाय सार। बे समाव बेखेवनाय हाबाफारिनि सिगां आरोबाव सिनायथि होनो आङो सिन्था खालामदों। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां निलत स्वर्गियारि सार मानगोनां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय।
साबायखर थाबाय बे समाव दिनैनि जे गोथार हाबाफारि कमिउनिटि हल नब्लां बेखेवनाय बे नब्लां बेखेवनाय हाबाफारिनि सिगां सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनानै बेखेवना होनो थाखाय बे समाव फिथाखौ हानो थाखाय आङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा गोनां प्रमद बर' सारखौ गुरै खावलायबाय। आखाइ खमला बयबो रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव गिबियै जोङो बिटिआरनि मोनसे गायसनथाय लुफुंनो नाजादों। सारमोननिसिम दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय दायो बयखौबो हाबाफारि जागोन जायगायाव नुजाथिफिननो खावलायबाय। बयबो बै मिथिं जागोन जायगायाव फैदो। जोंना रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैदों बयबो। बयबो सारनि खामानियाव हेफाजाब होनो फैदों। सिरियाल जिरायफिननो थाखाय खावलायबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लामायाव थानो नाङा। दसे मिथिङा बारा गोबाव जानाय नङा। दसे फैनो थाखाय खावलायबाय। मानसियानि दा बे समाव जोङो मोननैसोल' हाबाफारि लादों। बेनिखायनो हाबाफारि जागायनायनि सिगां सिगां जोङो मुंख्लंफोरनि दाहा बावनाय लादों। अन्नानै आं बे समाव आलासि सारमोन आरो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ 1 मिनिट मुंख्लंफोरनि थाखाय दाहा बावनो थाखाय बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा सरगियारि सार। मानगोनां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए मानगोनां सन्दीप बसुमतारी सार। मानगोनां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनै सिजुगुरिनि बे खामफ्राम सेन्टार खाथियाव कमिउनिटि हल लुनाय बिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सनितपुर जिल्लानि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि आरो गुबुन गुबुन धोरोम आफाद ब्रह्म बाथौजों लोगोसे बिजेपि मण्डल कमिटिनि आरो गासैबो फरायसालिफोरनि फोरोंगिरि आरो गासैबो बिबानगिरि नोंथांमोन, गुबुन गुबुन गामिनि गामि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, आङो बे समाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि इएम डक्टर निलुत सरगियारि बिथां, आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथां, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि बिथां, बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि बारग' आफादगिरि, तामुलपुरनि
बारग' MLA सन्दीप बसुमतारी बिथां आरो जोंनि इयुथनि गाहाय नेहाथारि सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिरु एबसुनि दैदेनगिरि अबिद नार्जारी आरो गासैबो दैदेनगिरि बिथांमोन दा दिनै आङो गोजोननाय मोनदों जे आंबो मिथिस्लाबाखैमोन दाख्लैबावै फोसावनाल' थांदोंमोन नाथाय अफिसनिफ्राय आंखौ मिथिहोदों जे फोसावनाय लेखायै बेवहाय 50 लाखनि मोनसे कमिउनिटि हल लुनो थाखाय अलरेडि थाम-थिम खालामनाय जादों आरो बियो एप्रुभेलनि लामायाव दा बे हिसाबै दिनै बेवहाय सनितपुराव फैनाय लेखायै बेखौ गायसनना थांनांगौ होननानै मिथिहोदों दा नोंथांमोना सान्दुं थिं-थिङाव जिरायना दङ आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे गोलाव सम जि सोमावसारनाय बिनि फिथाइ हिसाबै जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथाव गोबां रोजा रोजा नखरा आरो माखासे गामिया अलरेडि हानि मोनथायखौ मोनबाय लेन्ड एन्टाइटेलमेन्टखौ मोनबाय आरो सनितपुर बिश्वनाथनि गामि सोनायनि जि फारिलाइ बेवहाय गासै 60या बारलांबाय आरोबाव माखासेया दा लाइनाव दङ मन्त्रि पीयूष हाजरिका मन्त्रि अशोक सिंघाल एबसुनि आफादगिरि दीपेन बर' आरो जों माखासे टीम सावरायनानै बाकिखिनि गामिखौ सोलांबाय थानायनि माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ दा बेबो आरो गुबुन गुबुन आसनि बेखौ लानानै उननि समाव रायलायफैगोन जाहाथे ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट आरो एडुकेशन डेभेलपमेन्टआ जोंनिया पेरेलेलि थांफाबाय थायो सनितपुर बिश्वनाथाव गोबां जेंना दङ नाथाय बिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मावै दाङै मोजाङै संसारखौ जाबाय थादों दा जोङो हास्थायदों जिखिनि ससिय' इक'नमिक रांखान्थि समाजारि आरो सोलोंथाइनि जेंना दङ बेखौ एखेलगे जोङो बेखौ लासै लासै सुस्रांलांबाय थागोन जाहाथे 5 निफ्राय 10 बोसोरनि गेजेराव बे गासैबो जेंनाया मोनसे सुस्रांजानाय अबस्थायाव फैयो बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावगोन सनितपुराव हानि बेलायाव वाइल्ड लाइफ खिना एसे जेंना जानानै दङ बाकी खिनाथ' जेबो जेंना गैला नाथाय वाइल्ड लाइफ एरियाखौ लानानै एसे जेंना दङ नाथाय बेखौबो जोङो सरकारजों रायलायबाय थादों जाहाथे बिनि जेंनाखौबो सुस्रांनो हायो आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ लोगो मोननोबो हायो मोनाबो जानो हायो जोंहा बैसागोबो फैगासिनो दङ दा बैसागोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बे न'खौ कमिउनिटि हलखौ जाहाथे मोजाङै साबना हामनाय लुना लानो हायो आरो बेवहाय धोरोम आफादनिफ्राय लानानै फरायसा आफाद थुनलाइ आफाद बयबो मेल मिटिं सेमिनारफोरखौ बेवहाय खालामनायजों लोगोसे मोनसे मोजां परिबेस जाहाथे दानो हायो बेखौनो जोङो हास्थायदों आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों जोंहानि सारमोन थांबाय प्रग्रामा जोब्बाय नालाय बिथांमोना बिदाय लालांबाय दायो जोंहा खामानिया लासै लासै जालांबाय थासिगोन आरो जोंहा गामिनिफ्रा जि मावनांगौ बेखौ मावबाय थासिगोन दायो नै गामिनि बिथोर जोंहा दैदेनगिरि बिथांमोन दं जोंहा नै बिथांमोननि नाजानायावनो बे अडिट'रियामाव फैदों लासै लासै मावलांसिगोन आरो माबायदि दं माबायदि जायो जोबजासिम सोर मावगोन जोबखांनायनि उनाव सार थांखांनानै साहा लोंबाय जों साहा लोंनायावनो सावरायनोसै आरो दा जोंबो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाव सोंसै जोंहा आदामोना माबायदि मोनदों बे 50 लाखनि जा मोनसे अडिट'रियाम फैबाय बेखौ मोननानै नोंथांमोननि गोसोआव माबायदि मोनदों मिनिनाङा साहा लोंनायाव सोंनाय जाबाय आरो खोब माने गोजोनथाव माने बे खौराङा जोंहा थांनाय जानुवारि 9/11 बे 9/11 अक्ट'आव जानाखि बिटिआरनि जा खुंथाय आफादगिरि जा प्रमद बर' सार बिथाङा जोंनो जोंनि बे सिलगुरिनि सिङाव थानाय गंब्रै गामिनि जानाखि फिल्ड बे फिल्डनि मुङै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामनि थाखाय जोंनि अथ'रिटिनि थाखाय जोंनि 50 लाख बिथाङा बेनि थाखाय अनसुंथाइ होलांबाय दा बेनि थाखाय जों खोब माने साबायखर मोनदों जोंनि रायजो राजा आरो आंनि बुंनाया बेनोसै माने जोंहा सारनिसिमबो साबायखर बिथाङा बे खामानिखौ मावना होलांनायनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय जोंहा मोजां जागोन बे जायगायाव दा सारमोनाव थांबायनो जों दा बज'यैनो साहा लोंसै आरो गासिबो रायजोफोरा